लंथाइगिरि महरगिरि मनेस्वर ब्रह्मनि सारादु नोंथाङा बाहागो लाफैबाय बिथांनि सोमोन्दै नोंथाङा दा मा जोङो जोबोद सासे माने जाय मानसियानोखि महरगिरि हिसाबै मोजां टेलेन्ट दंमोन आरो जाय दिनै मोनसे माहारियारि बा राष्ट्रीय थाखोआवबो दिनै गनायथि मोनदों बान्था मोनदों आरो बिनि जिथु सोरजि बे सोरजिखौ बयबो बाख्नायो बेबायदि सुबुंखौ जों अबथिरा खम बैसोआवनो खोमानानै लानांनाया माने जोंनि थाखाय दुखुनांथावल' नङा गोबां खहाबो दिनै बिथाङा जुदि जोंनि गेजेराव थाबावनायमोनब्ला आरो गोबांथार बेबायदि सोरजिगौमोन जोंनि जिथु सुबुं समाज बे सुबुं समाजाव गोबांथार आरो अबदान जाबावगौमोन नाथाय बियो गासिबो इसोरनिनो खेला जों बेखौ नाजावनानै लानांगोन दा जोंनि बिबाना जाहैबाय बिनि सोरजिखौ जों माबोरैहाय जुगामि लाखिनो हायो आरो बेखौ जों माबोरैहाय फोसावनो हायो आरो मोनसे इयुन जोलैनि थाखाय जों बेफोरखौ मोनसे दिन्थिफुंसालि बायदि खालामनानै बोरै इयुनाव बिसिनि माने जि जाखांबोनाय जिउआव सासे महरगिरि हिसाबैबो मानसिया माबोरै सुबुं समाजनो मोनसे गियान होनो हायो मोनसे फोरमायथि होनो हायो माने बिनि बागै मोनसे गोसो फुदुंनाय बा उत्सा खालामनाय बेखौ जों बै खालामनो हायो दा बे जोंनि बयनिबो गिदिर बिबान जे बेखौ जों माबोरैहाय खालामनो हायो दा कलाक्षेत्रनि मानसिफ्राबो बुंदों जे बिसोरो बिथांनि गासै सोरजिखौनो कलाक्षेत्रआव प्रिजार्भ खालामनायनि आरो मोनसे एक्जिबिट खालामनानै दोननायनि राहाखौ खालामगोन दिनै बड'लेण्डनि मानाव गेदेरसिब प्रमद बर' बिथाङाबो बेवहाय बुंदों जे बिथाङाबो हागौमानि बे बेलायाव मा दं बेखौ नायनानै माबोरैहाय गोजोर खालामनो हायो बिनि थाखाय हाबा मावनायनि बाथ्रा बुंदों आं सानो बेबायदिनो जायगानि मानसिफ्राबो आरो मा मोनथिगौ मा नुदों बबाव मा दंबावो बेफोरखौ जुदि एसे बुथुमलायोब्ला जों बिथांनि जिउआव सोरजिनाय गासै हाबाखौनो जोङो प्रिजार्भ खालामनायनि राहाखौ खालामनो हागोन होननानै आं सानो गोरोबलायनानै सार मनेस्वर ब्रह्म बिथाङा हादरारि थाखोनि अनगायैबो बिथांनि लाइफ स्केट्स जार्मान बायदि बा आमेरिका बायदियाव सावरायजानाय जादोंमोन नाथाय बर'फोरनि गेजेराव बिथांखौ अनेकआनो सिनाया बे बेलायाव जों बेखौ मिथिसार जाहोनो थाखाय माबा मोनसे राहा लानो थाखाय जों जायफ्रा मोनथिगौ बेनो जोङो माने इनिसियेटिभखौ लानांगोन जोंनि बेलायाव जाहैबाय बर'फ्रा जों एसे दस्रा खामानियाव जेब्लाबो बेस्थ' माने खालि जोंहा माखासे जोंनि गावनि माने जेंनाफोरखौ लानानै सानफ्रामबो जों बेस्थ' थायो नाथाय जोंनि गेजेरनिफ्राय सोर सुबुङा मायाव रोंगौथि दं आरो बिसोरो सुबुं समाजनि थाखाय हादरनि थाखाय मा मोजां हाबा मावदों आरो बेफोरो माने जोंनि जिउआव बेसेबां गोनांथि दं बेफोरथिं जोंहा बांद्राय माने नोजोर थाया आरो गतिके दासो लासै समा फैबाय गोलाव सम सोमावसारनायाव रावहाबो जेथिंबो माने नायनो सम गैया बेफोरबायदि थासारिजों फैनायनि थाखाय जोंनि माखासे गोरों गोरा सुबुंफोरखौ जोङो बेबायदिनो जोथोन लाबोनो हायाखै आरो बिसोरनि सोरजिखौबो जों गुरुत्व होबोनो हायाखै ओंखायनो दा बिनि बेलायाव जों जायफ्रा मोनथिलायगौ जों गावनो उद्योग लानानै जोङो माने बिथांखौ बोरैहाय जों मानसिफोरजों सिनायथि होनो हायो बेफोरनि माखासे हाबाफारि लानानै खामानि मावलांब्लानो आं सानो जोंनि गेजेराव बिथांनि सोमोन्दैबो जोंनि मानसिफ्रा जिफोर गोबां बिथांनि माने मावनाय हाबाखौ मोनथिया बेखौ जों मोनथिसार होनो हागोन सार मोनसे खोथाखौ इन्डियान हिस्टरि 20th सेन्चुरिनि इन्डियान हिस्टरियाव मनेस्वर ब्रह्म बिथांनि बागै माने लिरनाय फोरमायना थानायखौ जों मिथिना मोननाय जादों दा बे बेलायाव जों बेफोरखौहाय जोङो जोंनि समाजाव फकासाव लाबोनो थाखाय जों माबायदि राहा लानायखौ आं ओंखायनो बुंदों दिनै गोबाङानो बुंदों बिथांनि सोमोन्दै आरो जोंनि माने बड'लेण्ड चिफ प्रमद बर' बिथाङाबो दा माखासे बाथ्राफोर बुंलांदों ओंखायनो सोर मा मोनथिगौ आं होननाया जाय मोनथिगौ बेनो उद्योग लानांगौ बिथांनि सोरजि बबाव दं बिथांनि सोमोन्दै बबावहाय सोर मा मोनथिगौ आरो बेखौ लानानै जों फैलायलायोब्लानो जोङो बिथांनि माने जिउनि सोमोन्दै बिथांनि हाबानि सोमोन्दै खामानिनि सोमोन्दै जोङो बेखौ माने गोजोरै बेखौ थिनानै दोननो हागोन आरोखि आरो बेखौ मानसिफोरनो फोसावनायनि राहाखौ जों लानो हागोन ओंखायनो नोंथांमोनाबो खौरांगिरि हिसाबै जायफोरनिफ्राय बेफोर बाथ्राखौ मोनथियो गुदि खिथा लानानै बुथुमनो नाजायोब्ला आरो साबसिन मोजां जाबावगोन